खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनथामखौ फिन खेबसेबाव बावबाय सय माजे फवाननाय महर लानो सोनाफोर दा मुगायनिफ्राय ब्लाउसखौ फरायजोबबाय सिनायलांबानो जाबाय हानाय माने इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बारा बुथेथे जाबायहाय जायै बुसिनाय बायदि मोनलायलांबाय आङो अमा जाथ'वाखै खिन्थु जानाया एसे गोबावानो जाबाय आरो अमा जायैया दाख्लै रालियाफारानिफ्राय मामोन हरफिननाय जानायल'सो ओमफ्राय जायाखै आरोना अमा जानाय नाङाहाय अमा जायाबाबो बेदर जायाबाबो ओंखाम फाजाफोरजों मोजां जानो हायो नालाय ओंखायनो बुलांजोब्बाय मेगनानो मारगलि धोन नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग सावरायनो मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामलां आरोना जास्ट दानिसो नै फिसाजोखौ फुथुखांबाय आङो हाबाफारि सुरु आरोना जाथों ना रौना सिरथा आंनि भिडिअ जालांलांबाय खोनागोन सोरखौबा रायगासिनो दं बिथाङा जोंहा आदार लानानै फैलायबाय आदार जोंहा नै ना रौ माबासोना सालानसो दाबनि लकेलबो नङा सालानबो नङा होननायसो जानोसै जिखियानो जाजोबला जानोसै आरो नै रेडि खालामजोबनानै लाखाबाय बेसर गरनैसो देनानै होलायगोन टमेट'आ बेसर समायो मोनसे जायामोनदां बिदि बावलायलांबाय आं टमेट' होनायाव बेसर होयो मोनसे ओइ जिखि जादोला आरो माथोबाव लानोसै आं पटापट ना टमेट'आबो बेगरसो गारजोबो नै टमेट' बेगरखौ जाया बिथाङा आंथ' बेगरसिनि थाखाय लागाव आंहाथ' ओइ इसोर थख' गिलुं एवनोसै आङो गेब्लेजानो गिनांगौना मोनबाय आदसा बिथाङा ग्रेन्ड खालामनोसो होनाय जादों आरो आंबो बारा फात्ता गैयामोन गावनो रेडि खालामजोबनाय गिदिरावबो जायोमोन ना बे फिसाया एकदम हो अबेसे एसेफोरखौ फिसायाव मोजां जायो नाया उन्दैथारमोन नामा नै माथो हा माथो एफा फिसा बियो लानजाय नै नोंगौथ' आरो लानजायखौ लगायबा गिदिरानो जागोन हा बे बेलेगसो मानो फुख्रि सारबा ब्रिगेड नाखौ बाहागिनो रानो जाहैबाय आरो फ्रियाव हरनायखौनो मासे जाहैदो होननानै ओमफ्राय माखौ फानहैयो कान्दाखौ फानहैयो जानायालाय माखौ जायो जोंहा फुख्रि गैयाहाय गोदानथि आं मिथिया नोंस्रा मालाय फुख्रि दङ मिन्थियो माखौ रानो माखौ फानो मालाय थैथामथार आथो मोनबोनायाव बिदिखौ मोनबोखायो नामा फ्रियाव बाहागिनि मोनबा ब्रिगेडखौ मोनो नामा जानो फ्रियाव आदसा बिदिनो दंखायो बेयो बबे जायगायाव बिदि आं मिथिलाहाय जारला लास्ट आरोना थारमाने जासिगोन आरो बेखौ फिसाला आरो फिसायाबो एसे जासिगोन खोमा मिथिला ओमफ्राय नैबेखौ हरनोसै एवस्रोलायनानैसो आंहाथ' गोथाङैसो ग्रेन्ड खालामो माथो मोनामबायगोनसो दा एवगौमोन ना दा एवखागोन ना बेयावनो नै मालाय एसे एवस्रोसो मिक्स खालामगोन नो ग्रेन्ड खालामसै माबाखौलाय टमेट'खौ संख्रि होदो ग्रेभि होनाय जादों आरोना हा मच्छी करी ना ओंख्रिब्रा इंराजि मच्छी करी होनलायबा जागोन दा ना रोसिया जाहैबाय लाव नङा होमबा आलुजों ना रोसि ना ग्रेभि लैयाबा मानो फरायनाया 1 सेकेन्डबो थाया आं बाबायसोलै आयौ 5 मिनिट जिराया दानिसो फैयाखैमोन नोङो हासुखांनानै हाबनानै ओमफ्राय नों दानो फैफिनबाय नोङो हाबा आं फैगोन ना र' आं ओरै एसे खामानि आवगायनानै फैगोन आंनो थांलाय फैलाय आनलिमिटेड गावबो फैदेरो आङो खिथु मा जागोन बबे समाव बुजिगोन बिफायानो जिनज्रिसो लाबोनो नागिरबाय टेबोलजों आथिंजों खानानै दोननो टाइमावल' खेवगोन होननानै
बारा गोबाव एवनो नामा संख्रि होबाय एसे आं आच्छा होमबालाय अरखौ गिदिर खालामसै र' एवनानै लाग्रोनां आच्छा माने जों जमा आरोना हालदै सुगोन नामा नांलाया ने दायो एवनायाव हरजागोन हरनो दायो हरजागोन टमेट'आ गोखै नङालै दां गोखै होननानै फानो थगायना फानो दखानदारफ्रा बरिया मोदोमखाबाय माथो आसुरित लेखा फरायनायाबा मानो खानजं दांबाय थाखो आं नायखुमा ग्रोखादों ओमफ्रायसो नोंखौ रेकर्ड खालामदों माबा दिगदार दङ नोङो आं नों फरायबाथ' आं बेबायदि रेकर्ड खालामनाय नङामोन आरामसे फैगौसोमोन हा नोंखौ खानजं दांनाय नङा रागा जोंबायना नायलाय गाइसमोन बिराद गाज्रि सोरबा सोरबा बुंबाय थायोना नोंसिनि बाबुखौ आंनो हरदो आं जि मोजां मोनो नायदो बेजों सोरबा साननै थाफाबानो माथाफोरानो माने माबायावसो फैगोन आसुगुरावसो फैजोबगोन आरो ना माथायानो खर'आव थानाय दं रावनावबो थाङा नोंखौ रावबो लांनाय नङा आं देखायखाबाय ओमफ्राय नों मानो खानजं लादों बाबा हथ खानजङा माथो बिफानि थफिखौ स्राय हमदोंमोनलाय मालाय गानदो माथो साखो नमुना गोसोखां हनै मालाय हेन्द ग्लभ्सआ बबावसो लटकायनानै थाहैयो मालाय नोंथ' दोननो फोरोंदोंनो माथो गावनो दोनखादों अखाजोरसो सिथाबलायबावोहाय नै ओरैसो आरोना बिदि ओइ बाबा खेला नङा दे दे आं थागोन दे मिक्सार इउस खालामनो नागिरदोंना दाहानि सासेया फोल्ला फोथा बावदानानै सिखारलायगोन आरो ना गगा मोनसुनायखाय नै थफि गानहोनानै दोनदों आङो बिराद गाननो नागिरो थफिखौनो आरोना हाय रे हाय ओमफ्राय आयौ फिफा माथो 10ता जानोसैलाय आइ 15 मिनिटल'सै फाग्लि जागोन बिसास खालामा ओमफ्राय वाल घरियाव खनसे नायफै नोङो टाइमखौनो नायाखै रावबो नायदो नोंहा मानो गसंबोलायखो ओमफ्राय आं नानिखौ फुदुंफिनगौ मानियावनो माने मिक्सार बारनायाव सिखादोंमोन नालाय बेसेबां आवगायनानै थाबाय आरोखि बिथाङा नाखौ होनसै खोमा दां बिफाना ग्रेभि जानानै थाबाय जा बिसिनियाव मल मोदोमहैगासिनो दंमोन मिथिबाय नाखौ होनोसै माने होबाय आरोना दुन्दिया लाबाखै नोङो बावबोदां मा खेवलायखोहाय टेकटाक फिस फुस होनलायनाय दाख्लैसो फांगाय सिंगाय ज्राव हरजोबथारबाय आङो मोनसै खोबनोसै एसे ना लागाव बरिया आयौ आं थिनथाराखै दे गावसो सुदों आंखौसो बिदि सुहोनानै जानो होननांगोन जेबो नङा दे बिनि खहे जालायदों आं खयथा सुयो नों सुनाय मा आं सुनाय मा एखे खोथा आं ओरै खालामगासिनो दंना भाजा गोजां फुदुंदों मावो सिबाय बाया नंगौबो आरोना हौजि मानसि नोंसोर गाव गावबाव जानानै सुयो न'आव ओरैनो थाबाय थाबा बुगार बोरैबासो जागोन दे जाबाय बेनो आरो ओंख्रिया जोंना नायबावनोसै बेलाय माथो फुर गोदौगासिनो दङ हा दुन्दिया जादों माथो लाबोआखै नोंलाय हे मा मानसि थगायनो जाग्रासो जाबाय बियो दुन्दिया हरनोसैल' आङो होमबानो बरिया जासिगोन आरोना आयै रोगाग्रा दं होननानै आंनि ओंख्रिफ्रा नै बागान बारि जानानै दङ आरोना गाबोन जालायगोन सनाफोर बेखौ देखायथ'ला आङो लाना फैखाबाय बिथाङा हाय रे हाय माखौ बैखौ नांलालै नोङो एसे मस्ला मस्लि देखादोंना दै दुन्दिया होननानै एकदम हटेलनिथ' आरो आसलि फिस करिया बिसो ना कालार गोजा होजानो जासिगौमोन आरो बानलु गोरान आरि होबानो एकदम गोजा जाबायमोन ए नाङा दे जोंना बेनो जायो गोमोब्रा बेलाय माथो एकदम गोमोबोराय नुलायलायनाय
मोनबायानो ओइ खर' गाज्रि बायदि खालामबाय थानाङा जाम्बा मानोबा सौलावबाय दिनै फान मस्तिब्रा जेबो नङा फान मस्ति माबा फाननो तामुल फानसो सानदों बेहा जाबाय गेजेर गेजेरल'सो बेना बिदि मस्तिया बाखिथ' ओंखारबायो आरोना ओंखायनो जेब्ला हेंथा मोना ओंखायनो लाजोबो आं नट टेनसन देनां गोसोखांबा नायनांगौ दा बोरायबा बुरैबा जाबिलाय नों मा सिन्था खालामदों हो दसथा बारखाबाय ओमफ्राय दस फरायबो बावथाव खनसे जानानै उन्दुनोसै जानाय नंला भगबान फिसालाजों दसे जिरायबावनोसै आं बे पाप्पिनि ओंख्रि साखिनायनि भिडिअखौ नायफिननानै थैग्लुंजोबसै जोंहा मानो सोलायो सोरनि ओंख्रि साखिनाय बिदि होनदों फौजिफोरनि सोलाय एखे इनिफ्राय नङा नै ओंख्रिया बेयाव दङ ओरै सोलागोन आरो खर' गाज्रि बादि थैगोनहाय खुदफोरा रागा जोंबा बिदि सोलायलायनो एफा गोजाननिफ्राय सोलागौ माने ओंख्रिसिबानो थांनाय नङा सालाया सालायानो जोबलांगोन मा फाल्था बिदि खालामदों गोदाव सोराव नोङो बिदि मिनि उदै सागुलायलांबाय जोंहा लाबायानो जोंबो खुरनानै ओमफ्राय नोङो थोरसे एफा फिसायावसो जाबाय दे बाबा जानायमोन नालाय बाबा जाखांबायनि खथासोना नोंसिना दे हुलुस्थुलु जानानै लागोनसै फटाफटनो फिसाजोआ एसे थाब थाब सिखारगासिनोहाय गन्थङा मुथे मुथे जादों मुथाबाथ' आइ बाबा उन्दुदो था हरगोन आं मानसिखौ बिराद थार खनायाव थांनानै जाखां लोंखां सुखां एसे ब्रासबो खालामनानै लाखानोसै मानो होनबा आंना फुङाव बारा टाइम मिलाया हरनि 11:30आवसो ब्रास नोंहालाय मा हाथर काम अके न'आव माथो हो नंब्रा मा होनोमोनलाय बिफा आइमायावबा बिथाङा दाहालागै रिटायार्ड फैसिगौमोन आरोना रुजु संसार मोनजासिगौमोनहाय बिफा नाङा दे गोजाननिफ्रायनो अनहरबानो जाबायहाय रिटायार्ड फैबा बुलायबाय थागोनसो एकदम नङा बुलायलायलांगोनसो माथो ज' थाबाय थाग्राबो बुङोसोलाय ओइ नांलायबाय थानायसो जायो होननानैहाय जाबायबायगोनबो खोमा जोंबो गोजाननिफ्रायनो गोबावजों खनसे फैनानै मोजां नाङा 17 बोसोर बारबाय नालाय आर्मिफोराथ' 17 बोसोर ना बिफा आर्मिफोरना 17 18 बोसोरावनोथ' फैयो थ' बिथाङा 18 बोसोर बारबाय नालाय ओंखायनो बुंनाय जादों आरोना रायलायनाय जादों आरोना जोङो जाबाय सनाबार एसे बाखुरोरि माबाखौबो एसे थुनानै लाबाय मानो होनबा एकदम फुङावनो दुगैनायमोन फुङावनो जै दुगैदों आरोना ओमफ्राय नै दासो एसे स्र'नो जेबो गैया आंना बिदि ओरैनो सुबाय थाबायसो नै दा बिलिरबा थाव नालेंखरखौ बिलिरसिगोन आरो आं बिलिरा मारगुलियाना ओमफ्राय दा ब्लग्सखौ मालाय माथो गोदाव खालामबावनो एफा हराव ब्लग्स बानायबाय थायो फाग्लि बादि सानलांसिगोन आरोना आं गावखौनो गाव थ' फिसाफोर उन्दुबाल'सो सान्थि एसे ब्लग्स नोंथांमोनजों रायलायनो मोनो बाखिथ' सुख सान्थियानो गैखाया नालाय थ' अब्लाबो दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो फरायनाय नांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आं लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय थेंक इउ स' माच